1 नम्बर वार्ड बिथांमोना खावलायबाय थादों जोंनि बिजेपिनि वार्कारफ्रा 1 नम्बर वार्डनि जोंहा 151 नम्बर बर सेन्टारनि अफिस खुलिनाय जादों बिथांमोना बाव जिरायसालि गैथ'वा ओंखायनो जोंनो मोनसे अफिस नांगौ होननायखाय दिनै आं बेखौ खुलिना होनाय जादों आरोखि बिजेपिनिफ्राय माने 151 नम्बर सेन्टारनि मानसिफोर बिसोर इलेक्सननि थाखाय नङा इलेक्सननि नङा ओरैनो जिरायनो गावसोर सम सम मिटिं जानो थाखाय जायगा नांगौ जायो नालाय दा बाव एसे मानसिफोर जिराय जायो बे हिसाबै बाव सम सम आंबो मिटिं खालामफैनो थाखाय बेखौ लानाय जादों आरो नैबे शान्तिनगर ओनसोलावहाय नोंथांनि सापर्टआ माबायदि रायजो राजानि आंजोंथ' दिनैनि दिनाव बिजेपिआव 70% आंजों सापर्ट दं बेंगलिफ्रा बे दा दिनै आंबो नुबोदों सर्बजनियाव बिथांमोना दिनैहाय देखायदों बाव बेयाव बांगालफोरबो दं 3 नाम्बार वार्डनिबो दं 4 नाम्बारनिबो दं 5 वार्डनिबो दं सिम्बोरगावनिबो नुदों आं बनरगावनिबो नुदों आङो बिपिएफनि मिटिङाव कालेक्सन खालामनानै बिथांमोना देखायफैदों मेजरिटि खुनु लाब गैया बाव दा मानसियानो शान्तिनगराव बे एथ' बुरजायानो गैखाया ओरैनोसो माखासे आंजों बाव नै बरिया 151नि बर सेन्टारनि मानसिफ्रा बावनो दंजोबखायो जेरावथ' बुंबाय नोंथांनि थाखाय बेयाव बहरा जोंनाव माबा दं मा होनोमोनलाय 4,000 100 बेसेबांबा दङ आं फुलिङाथ' बारा 4,500 बहरा आंनाव दिनैसिम खाथां दंखायो आरो फैबावगोन मेला फैबावगोन बावलाय मा हाजारखि जुजिथों शान्तिनगराव जेसेबां गिदिर लिडारानो फैथों बिसोर बिपिएफआव माने 700-800नि बारा भट मोना इउपिपिएला मोनगोन 300-400 हाजारखि जुजि जेबो मुलाम्फा गैया बाव मिटिङाव थांब्लाबो सिङाव गासिबो आंजों दंजोबखायो खुनु लाब गैया इलेक्सना गेजेराव दान मोननैसोल' सम दंसै नोंथाङा बेबायदि अफिस बिसायख'थिनि थाखाय अफिस बेखेवनाय बिदि हाबाफारि लादों आं लाथ'वाखै थारमाने जास्ट बियो दिनैहाय मा होनो बेखौ बे 1 नाम्बार सक्ति माबा बर सेन्टारनि मानसिफ्रा बिथांमोनाथ' जायगाफ्रा जिरायनो खमथार ना ओंखायनो मोनसे न' मोनबा मोजां जायो बेखौ एसे खुलिना होदो होननायखाय आं खुलिना होदो आरोखि जेबो नङा ओरैनो